खुलुमबाय नमस्कार आं आनन्द मोसाहारि आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दिनै ब्लगाव फैनायनि ओंथियानो जाहैबाय सम गैया एक्चुअली तो बिदि हिसाबै जा सम मोनो आं बेयावनो मेथाइ गुनगुनायो आरो रोजाबो तो आंहा कुनु क्लासिकेल बेबायदि गैया मानो होनोबा एक्चुअली आं रोजाबनायनि ओंथिया बेनो आंनि माखासे फिउचारनि एक्चुअली आं फिसाजो सासे गिटार मिडियाम मोसायो आं सानो बेबो माने रोजाबनायाव एसे एक्सपिरियेन्स जादों तो बिदि हिसाबै आंबो टाइमखौ मेनटेन खालामनाय हिसाबै नोंथांमोननि सिगाङावहा मोनसे मेथाइ रोजाबनानै हगारो आरो कुनु क्लासिकेल गैया आंहा तो रोजाबनायनि ओंथिया बेनो माने समजों लोगोसे गावनि गोसोखौ रिफ्रेश खालामनाय आरो जेनेबा गोसोखौ बिदि हिसाबै आं रोजाबो आं एक्चुअली दिनै लाइभआव बेखौनो फैदों बा आंनि ब्लगाव बेखौनो सासे सदस्य बायदि आरो तो बैनिफ्राय फैयै फैयै दिनै आंनि फिसाखुरिया 11 बोसोर पुरा कमप्लिट जानानै गाबोननिफ्राय 12 बोसोर रानिं जागोन आरो 12 बोसोर रानिं तो बिदि हिसाबै दिनै आंनि फिसाजो जोंहा फिसाजों एसे माने आं क्लासिकेलथ' होथ'वाखै मानो होनबा बिनि बैसोआ जाबाय सारि बोसोरल'सो तो बेबो आं रोजाबा गुनगुनायो मालाबा रोजाबनाय तो बिदि हिसाबै दाखालि आं फेसबुकआव होदोंमोन गोबां भिउवार्स फैदों बेहा आरो लोगोसे माखासे कमेन्ट्सबो मोजां कमेन्ट्स होदों आरो ओमफ्राय बिनि हिसाबै आं सानबाय आंनि चेनेलावनो बेखौबो लानानै दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आरो ना तो फैदों बयबो बिथां बिद्या मुसाहारिनि रोजाबनायखौ नायदों बिथांनि रोजाबनायखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै